जायै फुंजोब्बाय मानसियानो बेनो रुद्रगि गिजा थार आथिंखौनो सोमावनो हायामोन हेल' लोगोफोर नै जोंहा दिनैहाय थांगासिनो मामिखौ बिजि थुनो गेन्द्रा ओमफ्राय आब' आं थांदों आरोना नै अन्थावथाव मामिया उन्दुगासिनो आरोना दाहायसो गाबसिगोन बिजि थुबा बे अन्थावथावनो दासो मोजां उन्दुनाया सिगांहायबो देरमायाव थुनायखौ आङो भिडिअखौ होनो मोनासै आरोना आं भिडिअ खालायदोंमोन ओमफ्राय बे माबानो भिडिअआनो डिलेट थांजोबदों आरोना स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना नै जों थांगासिनो आब'जों आंजों लांदों आरोना आबसिगोन नोंदों हो ए बेयावनो थिनिबावसो थुगोन बेयावनो थुगोन आरो दिनै होमबा आं सानदों मा सिगांहाय आंखौ बिजि थुनायाव थुगोन होननानै ओमफ्राय दा नै गामिनि स्कुलावनो थुसिगोन आरोना ओंखाम जासोदों खोमालै उन्दैफ्रा हनै Monalisa sa हिन्जाव जोंबो दा मोनफैबाय आरोना मामिखौबो बिजि थुसिगोन आरोना आंथ' नायनोनो हाखाया आरोना आंथ' आंनिखौनो गियो आरो गथ' फिसाखौ थुगोन आं मार गिखादों आरोना आं मोरैबा मोनजोबदों आरोना लोगोफोर लोंथारलानो ini gobaiसे जाबाय जों दा बायरायाव ओंखारबोफिनबाय आरोना नै फट' थिखोनो नामा फट' थिखोनो लेंफादों आरोना बेखायनो जोंनि गाहायाव फैबाय आरोना फट' थिखोनो थाखाय जोंहा गेन्द्राया नांफागौना थाफागोन दायो नै मामिखौ थुसिगोन आरोना नै अन्थावबाथ' आं बोरैबासो मोनजोबखाबाय दुलुल' नायथारदों मामिया नै Captain ano? Zamaro to Zoruchil na? Suruchi. Zoruchi. Mara. Ek berarti ek din. Kaya pera sih taman sih dapat kayak dia na. Pasti. Pasti. Nih, थाव नालेंखरखौ फुनबाय थाखाबाय आङो थाव नालेंखरखौ फुनना होबाय थाबाय मोजाङानो गुगुलायबाय मामि आइदिंदों मा थांखोना माखो बिसलाय ए मालाबा थांबाय रबि गैला हाबा जाहैजोब्बाय आइमोना गासिबो थांजोब्बाय जों गेन्द्राजों आंजों न'सिलाय मामिखौ बिजि थुना लाबोखांबाय आरोना ओमफ्राय आं थाव गुबै थाव गुबैलायनो थाव नालेंखरखौ फुननानै होबाय थाखाबाय नै मा आइदिंदों मा आइदिंदों मा नोङो आइदिंदोंसो ना आइदिंदों मा उमजाया दे सना दे उमजानाङा दे मा दे सना दे आंनि मा सना
deh. Bila dia deh, Mak. Ini kan. Apa deh? Hari ini manusia hari ini. Mam song siap, mam song sih. Mam song đi xe đi. Ba về mắm sông xin nè. Mam song đi xe đi. Tại chị gặp vào sẽ ra gần rồi, đã min đây nè. Gặp thế nào đi? Không xin lỗi. Đã gặp đi mà. Không xin lỗi mà bây giờ nó. Đã gặp đẻ. Ai chị gặp vào gần nào? Mua rẻ cũng lên vậy. Gặp đâu giờ? Gặp chị có mình đã là gì? Gặp đâu này cho mình đi. Theo bao bị cái này kia bao nào rồi mà bạn. Không không bật được mà. Abi mana mana haba jangan ba gar tuna. Abi mana lagi? Apa jadi coba? Siapa kalang coba? Muli kita jalan nih. Kita kerja lama. Kita kerja. King kita jalan. Jangan jalan. Kita sini jalan ini. Aku. Sini. Ngomongin ke. Tunggu sudah kemana? Tunggu. Ran lại bên đằng. Maya. Tôi xin ran bên thay. Mana ai mana haba zahai dengar na khirani nama haiba achiman golong nama ओमफ्राय बेयाव थांबाय आरोना जों बिजि थुहैदोंमोन आब' आं गेन्द्रा बिजि थुनानै फैबाय ओमफ्राय आइमोना थांबाय आरो आब'बो थांबाय जमानो ड्राइभार लानानै थांबाय आरोना ओमफ्राय जों दा न'आव गेन्द्रा आं मामिल'सै आरोना नै ओमफ्राय आं मामिखौ गाबजानो गिनानै आरो नै थावखौ फुनबाय थाबाय थाव फुनबाय थाबा आरो खुरै जायो नामा ओमफ्राय गोरा जायोबा गाबो नामा सानानै ओंखायनो आङो थाव नालेंखरखौनो फुनबाय थाबाय आरोना सिगाङावबो थाव नालेंखरखौनो फुनबाय थाखादोंमोन आरोना देरमानि थुनायाव ओमफ्राय आं बेखौनो फुननानै होबाय थाबाय आरोना नै ini kabar मा आखाइ जादों आरामसे आखाइ जायै दं आरोना बेयो नै गाबनायालाय गाबथ'वाखै जोंलायनो फुननानै दोनलायबाय आङो गाबाबा हामगौलै सर मोजां आखाइ जाबाय थाबाय आं थाबाथाव आथिङा सादना जायाखैबा नै जोग्रांबाय थालायलायदोंसो आखाइ जानाया होथारदों आखाइ जानाया आंनिथार सिगाङावहायबो देरमानि थुबा बेयो जा गाबदों आरोना आथिंखौनो सोमावनो हायामोन आखाइयाव गंसे ओमफ्राय आथिङाव गंनै थुदोंमोन आरोना देरमा जाबा ओमफ्राय दिनैनि आराय मायाव आथिङाव मोनसेल' थुदों आरोना ओमफ्राय दंबावो मामिना मार्चआवनो दं खोमा एबार मार्चआव गंथाम थुगोन जाहैदों मार्चआव ओमफ्राय बेनिफ्राय थुथ'ला आरोना गाबजानो गिगासिनो आङो बिबैयाबो दानिसो फन हरखांबावबाय सोंहरदों आरोना गाबदों नामा माइनावा जालायहरदों मालाय बिबैया हाबा जाहैदोंबाबो असान्थिसो जागासिनो बे गोसोखांबाय थाबायसो बे गाबदों नामा होननानै ओमफ्राय दानिसो फन हरखांबावबाय आरोना आइयाबो सोंहरदों बिबैया सोंहरखांबावबाय आबैया गाबदों नामा होननानै आं थुना लायसै होनबा मा नों लायगोन मा सुना बाबाया थांबाय ना बाबाया ओंख्रि संदों मा ओंख्रि संदों बिफाजोंसो जि मिनिख्लाख्लायलायथारोलै बियो बाबाजों मिनिलायदों नोङो हो बाबाजोंसो मिनियो ना औ सुना आयौ नों बाबाजोंसो मिनियो मामिजों मिनिया मामिजों मिनिया आखाइ जानोसैलाय बियो आं मामिखौनो नेबाय थादों आरोना गेन्द्राया ओंख्रि संदों लाव बाथोन एवदों ओमफ्राय ना बिदै आरोना आं संनो मोनला मामिखौनो नेबाय थाबाय मामिखौनो नेबाय था नै नाया नै मोदोम सिङावनो बे मा बिदै ना गेन्द्रा बिदै गोनां ओमफ्राय बेयो लाव बाथोन ओमफ्राय बे मामोनलाय नानि बिदै ना नानि बिदै नै बेयावनो जानोसै जोंहा ओमफ्राय बेयो मोनानि थालिर लाब्रामोन जानोसै नै ना बिदैया देन्जार गोथावखा नोगोर गोथाव संदों गेन्द्राया देन्जार जाखासिगोन आं दिनै नाया नै नादो ना ओंख्रियावबो ना भाजि आरो नैबे बेयावबो बयलार जायै फुंजोब्बाय मानसियानो बेनो रुद्र गिगि जाथारबाय ना बिदै गोथाव संना होबाय थानायखाय नोगोर गोथावखा आंहा जाखांबाय ओमफ्राय दा गेन्द्राया जालायबाय आरोना मामिया गाबो नालाय ओंखायनो फाला जाबाय आरो नै
बिथिंजाय मामियाना ओंखाम जाखांनाय लोगो लोगो जा गाबबाय। सिगांहायबो देरमानि थुबा ओंखाम जाखांनाय लोगो लोगो गाबदों आरोना बियो। ओमफ्राय दिनैबो जों गेन्द्राजों आंजों ओंखाम जाखांनाय लोगो लोगो गाबबाय आरोना। ओमफ्राय गाबखांनानै नै आरामसे उन्दुबाय। ओमफ्राय बिसिनायाव दोनबाबो थाला आरोना। बेखायनो आं नै बिखायावनो लानानै आरामसे उन्दुनायसै आरो थानायसै नै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।